हो दिनै दखानखौ बन्द' खालामनाय हाबा दं जोंहा आदा राजुन पानबाराव बेखौनो जाहैनो थांनो नागिरबाय जों ज'नो आदा आं गासिबो आरो ओंखारजोब्बाय नै थांनो नागिरबायानो जों ओंखारहांबाय थांसै Rada fungबाय जों दा अबाव दंफैयो जोङो दा राजुनियाव हाबा जानो फैदों बेसे गोजानाव सिन'आ बिराद गोजान बिराद गोजानाव हाबा होखांबायना हाबाया जाखांबाय ओमफ्राय ना हिनजाव गोदाननिखौ बिदाय होदों ना थांसिगोन हिनजाव गोदाना गाबगोन ना गाबानो मिथिया दायोसो मिथिगोन दाथ' गाबगोन ना गाबा दा नुगोन दा ने हिनजाव गोदाना एसे एसे गाबबाय बारा गाबाखै ना हिनजाव गोदान लागानै थांसिगोन हौवा गोदानाबो गाबफाबाय नामा एसे हिनजाव गोदान लागाय हौवा गोदान लागायाव थांफाबाय ना ओरैनावलाय आं माबा सोंसि नागिरदों नों हाबायाव फैनायाव दोनदों
गाज्रि मोनाखै मोजां मोनदों र' होमबालाय आंखौ लाफादेर देब्रा जोंखौ लादो ओमफ्राय दे नोंखौ लानोसै बेखोदोब्रा बेखोदो जाया दोनथ'बासो जायो दोनथ'बासो Ya, बाजै मोना फैबाय नै हाबा जानो ना बिजनिनिफ्राय आदा राजुनि न'आ नै लबार बागान गोजा गासिबो खाथियाव ना एकदम लबार बागानजोंनो बुंफबनायनि ओरैजाय नायबा ओरैजायबो लबार बागान गोजा गासिबो आदार हाजिराथ' लाबाय एबार मोगथां फंबाया माला लागोन मोगथां फंबाय माला लागोन ओइ मोगथां फंबाय माला लागोन माला लागोन